खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय बिराद हाल्ला आरोना बिराद दावरावखा। नोंथांमोना आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखैथाय मोजाङै? ओमफ्राय दायो जोङो दङ हावलियाव आरोना। हावलियाव जोङो मोनसे रेस्टुरेन्टाव हाबदों। बेयाव जोङो एसे जानाय लोंनाय खालामनो नागिरदों। सानजौफुनि जानायखौ न'आव जाबोस्लाबनो मोनासै जोङो, मानो होनबा जोंहा बाजैमोनाबो दायो फैगासिनो दङ। बाजैखौ मेडिकेलाव लांगोन नालाय दिनैहाय। ओमफ्राय दा जों हावलि मोनफैबाय आरोना। ओमफ्राय आंना हासबेन्डआबो सानजौफुनि जायासै, आंबो जायासै आथुरावनो। आरो हासबेन्डआ मैखुन फोनायनि खामानि मावगासिनोमोन ना। सिगांनि ब्लगखौ नायदोंबा नोंथांमोना मिथिखागोन। ओमफ्राय दा नै जोङो फैबाय, फैयै फैनानै हावलियाव मोनफैबाय आरोना। मोनसे रेस्टुरेन्टाव दङ जों दा। जानाय लोंनाय खालामना लानोसै एसे, ओमफ्राय बिसोर मोनफैबाथाय जमा थांसै आरोना। थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो पे खालामबानो जाबाय। आंनि बाजै सनाया जाहाथे मोजाङै मोजां हामो थाबनो, बेखौनो नोंथांमोननिसिम आसा खालामबाय। बयबो मोजाङै मोजां माने आर'ज गाबबानो जाबाय जोंनि बाजैनि थाखाय, मोजां प्रे खालामबानो जाबाय जाहाथे मोजाङै हामो आरोना। बेखौनो आङो इसोरनिसिमबो आरो नोंथांमोननिसिमबो आसा खालामबाय जाहाथे मोजां मोजां कमेन्ट खालामहरो आंनि बाजैनि थाखाय। आंनि सबसे मोजां आरो आंनि फेभरेट बाजै होनांगोन आरो बेखौनो। आं बिराद मोजां मोनो आरो आं बिराद अनो, आरो बेबो आंखौ बिराद अनो आरोना। ओमफ्राय दा बिराद अभार एक्साइटेड आरोना आङो, माला नुनो मोनगोन बेबि गार्लबाबो बेबि बयबाबो माने बिराद गोजोननाय मोनगोन आरोना। जिखुनु इसोरा जि हरो बेखौनो अनसायखानांगोन नालाय। ओमफ्राय बिसोरबो बेनो आरोना, बेबि गार्लबाबो बेबि बयबाबो अनगोन आरोना। इसोरा जि हरो बेनो। स' नोंथांमोना बयबो नायलांदो आरो बे भिडिअ'आवनो नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनि बाजैनिया बेबि गार्ल जागोन ना बेबि बय जागोन। स' बेखिनियानो। दायो जोङो जाना लाग्रोनोसै, एसे स्ट्रं जाग्रोनांबायना देहायाबो एसे मोजाङै थाग्रोनांबायना, सानजौफुनि जायाखै नालाय जोङो। थ' बेनो, नायलांबाय थादो। खारा ओंखाम नानैनो लाबोबाय। आखाइ सुनोबाय सुइखौ र' मा इयो नैयो आलु बेखौ होनदां आलु ओमफ्राय नैयो मिथिया। र' सुनि। ओंखामा मोनफैबाय जोंना। बात मुझे गरम पसंद है। क्या दिया? दालि गोथाव जादों ना? नायाखै, जानाय नायनि र' दासो जानाय नायबासो मिथिगोन। ओंखाम जाबो माया फैनानै जाफैनो गोनां जाबाय दे। पूरा निमक অকমান লাগিছিলে। নিমখ थौ मानो हरबाय थायो, गारहैगोन आरो। ओमफ्राय नै दायो जाखांबाय आरोना। ओंखाम जानानै लाबाय जोङो, सानजौफुनि ओंखाम जायाखैमोन नालाय। ओमफ्राय जाखांनानै नै आं सानदोंमोन बाजैमोननि गारियावनो जमा फैसिगोन होननानै, खिन्थु बिसोर माने फैनाया गोबाव जाबाय आरोना। नै दासो ओंखारदोंनो बिसोर फैनो। बिनिखायनो माने जोङो आंनि हासबेन्डजों आंजों फैग्रोबाय आरोना मेडिकेलसिम, जिहेतु जों मिथिखादों बबे मेडिकेलाव लाबोगोन। ओमफ्राय दा जों नै फैनानै दंफैयो। ओमफ्राय बिसोरखौ नेगासिनो आरोना जों दायो। नेनोसै दसे, फैगासिनो बिसोर दासो फैगासिनो आरोना। दानि जों ओंखाम जाबाय थाबा थांनोसै होनहरदोंमोन, ओमफ्राय उनाव आरो जाफिनबाय मा एसे दसे थानानै थांनोसै बिदि होनलायबाय। ओमफ्राय ओंखायनो माने एसे लेट जाबाय आरोना। दा फैगासिनो, मोनफैसिगोन खोमा, दसे नेथ'नोसै।
थ' दसे खोन्थानि आं नै इदिला फाय मिनिना थैनोसै आं मोसानाय देनाय खनसे फैदो नायफै मर्निं बयनिसिमबो जोङो मैया फैदोंमोन नालाय दिनै नेक्स्ट डे मैया जोङो नोंथांमोनाथ' नुखादोंआनो मैया जोङो मोनाबिलियाव मोनफैदों आरोना ओमफ्राय दा मोजां खबरखौ मोनथ'वाखैनो ओमफ्राय नोंथांमोननो लोगो लोगो फोरमायगोन मोजां खबर मोननाय लोगो लोगोनो ओमफ्राय हरसेया थाबाय आरोना बिदिनो माला खबर मोजां मोनगोन माला खबर मोजां मोनगोन बिदि होननानै सोरांलांबाय दिनै हरसेया ओमफ्राय नै दायो सोरांनानै जोङो साहा लोंनो फैदों आरोना बायजोआव सिगाङाव दङ आदा आरो आइ दङ ओमफ्राय आरो फैफानाय आसा दङ आरोना आसाखौबो बिखुमजोआनो जागोन खोमा आङो ना आइयानो जागोन ओमफ्राय आरो सासे आइया जाहैबाय जोंहा बाजैनि बिमा आरोना दा जोङो बयबो साहा लोंनो फैदों आरो जमानो ओमफ्राय मोजां खबरखौ मोननाय लोगो लोगोनो आङो नोंथांमोननो फोरमायगोन आंबो बिराद एक्साइटेड आरोना माला फैगोन गोदान बेबिया माला नुनो मोनगोन बिदि जागासिनो बिदि सानै सानैनो दिनै सोरांलांबाय एकदम मेगना मोख्रेब मोख्रेब जागासिनो उन्दुनाया मोजां जायाखै नालाय जेबो नंला उन्दुनायफोरालाय माबाव मोजां खबरखौ माला मोनगोन बेखौसो नेगासिनो बयबो आंथ' बिराद अभार एक्साइटेड मानो होनना बुङोब्ला बेयो जोंनि फार्स्ट जोंनि आदा बाजैमोननि फार्स्ट बेबि आरोना सिगाङावबो नोंथांमोना जोंनि आदा बाजैमोनजों ब्लग बानायनाय बुहुत मेल्ला नुबाय आरोना गोसोआव दङबाथाय जायफोरा गोसोआव दङ जोंखौ नायखायो मिन्थिखागोन डेलि ब्लग नायग्राफोरा मा रायलायखोथाय आङो मेंगुलायबाय औ ओमफ्राय दा थांबाय थाग्रोनोसै जोङो साहा लोंना फैनोसै नै मेन गेट मोनफैबाय लाल साहे खामले आमी जों नुनायाना माइसे दिनै जोङो साननै जाफैबाय आरोना मेडिकेलावहाय ओमफ्राय दिनै हरनि 11टा बाजियाव जादों आरोना जोंहा बिराद माने खुसि मोनबाय आरोना जोंहा बेबि गार्ल जाबाय आरोना हिन्जावसा जाबाय जितु बेबिनि बिफा जोंनि आदा बिथ' बिराद हेपिखा आरोना हिन्जावसाखौनो मोननायबा हामगौमोन हिन्जावसा जानायानो हामदों बिदि आरोना बिराद खुसिखा ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे खोन्थानो होननानै आङो जिहेतु आं ब्लग बानायखादों नालाय फार्स्टनिफ्रायनो बेनिखायनो आङो दायो खोन्थानाय जाबाय नोंथांमोननो बेबिनि मोखांखौथ' दा देखायथ'नो हाथ'नाय नंला मास मोनसे बा सप्तासेसो जाबासो नोंथांमोना नुनो मोनगोन आङो बाजैमोननाव थांखागोन नालाय नोंथांमोननो देखायगोन स' बेनो आरोना ओमफ्राय माखासेया नै बिथिंजा बेबिनि बिफा माने आंनि आदा ओमफ्राय आरो आसा आइ बेनिफ्राय आंनि हाजबेन्ड दङ आरोना नैथिंजा साहा लोंनो थांगासिनो
आदाया जोंना बेनो आरोना आंनि हासबेन्डनि सिगाङाव थानाया बेनो आरोना आङो इखौ आयानो जायोना जो ना मायानो जागोनथ' आरो मायानो जागोनथ' बिखुनजोआनो जागोन मोजां मोनबायना दासो जानानै नेगासिनो साननै जाबायना जोङो साहा लोंनो थांगासिनो जोंहा बेनिखायनोथ' एगारलांनोबो हाया मानोबो हाया नङाबाथ' बिदि थानाय माबायानो गैया जोंहाबो दोननानै थांबानो जायो गामिनि नालाय न'नि बायदि जाहैयो गारलांना जाहैबाय आरो आइया आसा नालाय नर्मेलबाथ' ज' थांखाजागौमोन दा नर्मेलबा ज' थांखाजागौमोन दा माबा नालाय जोंहा बाजै सिजारिंसो जादों नालाय ओंखायनो थानांसिगोन आरो दा साननैसो खैदिन लाखियो डक्टरा एख' उसुबिदा गैयाबा सानब्रैयाव एगारहरो आरो डाइरेक्ट उसुबिदा गैयाबा सानब्रैयाव एगारहरगोन आरो ना ओमफ्राय माबा मोनसे उसुबिदा थाबासो माबागोन दा जोंनाथ' बाजिना जेबो बिदि उसुबिदायानो ओंखाराखै दे ना सानब्रै गोबां गथ'फोर थायो नालाय जन्दिस ओंखारबा बेबियाबो पुरा हेल्दि आरो ना मोजाङैनो दङ बेबियाबो बिमायाबो ओमफ्राय दा साहा लोंनो थांसै जोङो